Jaga jaga sini buku tuh hanai bina kemana abang abang doa makan nih. Makan nih, makan nih. Jaga jaga hanai bina kemana Ti Pramuka atuk tong leuk. Asiri meka ti Pramuka atuk tong lah. Tong lah. Kumakra long leuk. Colinai. Wagra long le. 산도더라 오리 리크죠. Belaina hambai puilano sini social media rokno sini songbai baksa mo darabo sini protest relo songbai baksa kabar lai kaiman bagai belaina hambai ini 29 August 2022 जों साइमानो नरक जतो साइमानो लास्ट 26 अगस्त जे कमलपुर श्रीरामपुर रसिनी बुखु खरकसा नारायण शुक्ला दास मुंगै रेप खालायजाकमानि आबनो सालायनो थानाय सालनि टाइनिनो 27 नो जे गकनां मारक जों जतो साइमानो दिनै आमजायनि लुकुराव बिजनेस खायनो थांथिने बा माने फालनान थांथिनि मिटिं थाइकिदों फालना थांथिनि बाजाराव रिफ्रिगै बुजाक मारक जों जतो साइमान बायो बनि माने खने खिबिवै मा खार मारक आब्रकनो जों बेलायनो सेलेंगो अगतनानो आपने बगै जों तिनि जे रेपिस ब रेपिसनो बिनि कोनो जाति धर्म बिनि कोनो ग्रै बिनि कोनो बनो कोनो तामनि सानाय बिनि कोनो जाति गुस्ति ग्रै आपने बगै रेपिस ब कायसा साजा माना नांगौ सास्ति माना नांगौ ताई जों दिनै नगनि मेडियन थ्रुथै अफायनो कसारना मुसंगो जों कयनाय दिनै स्टेट गभर्नमेंट थानिबो कयनाय पुलिस प्रशासन थानिबो कयनाय जे रेपिस ब इमिडिएटली बनो अबहाय जे बरा साधारण निंथु जाते इन फ्यूचर अब अबहाय खायनि वानसुगै मानजाजा आपने बगै बेलायनो जों खादुखौ नाङै दिनै गतना नरुक सावै जों अर कुमलुं yang site Baro Tagarjola ST constituency upano yang kumlung site tayoro belbari sabjuni andaro 7ta village tongo o village ni oro chini je leader of DWF Ti Pramuka tai YTF जों मिलि लायै जों तिनियाव खा दुमानि रेली जों संसालायखा आबने बागै बलायनो हामबाय मारो चिनि जोंबाय बाक्सा तिनि अर जतन चिनि लिडार सतंबायो विशेष क्लास चिनि सिनियर लिडार दास सुग्राम तंगर गाय चिनि 12 Tagarjola ब्लक कमिटी नि वर्किंग प्रेसिडेंट तंगो ब्रह्मनां दिबेन्दु देबबर्मा ताई ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी शांति देबबर्मा TWF नि डिस्ट्रिक्ट मेंबर चिनि रुमा ताई ब्लक नि मेंबर चिनि कविता सं तंबायो जतन तंबायो गाय चिनि अबहाय खादमारेलेव पार्टिसिपेट खालायफायमोन बे बरनो हामबाय ओंखाय अबनो कयनामु संगो चिनि सरकार अबनो दाबि दाबिखौ परायगोन ना नरक नेव माखाय गयमुं रखनो जों तेबो कतरखे संसानाय जों जास्टिस मायसा अबनो जों मोथागला तामनि